जों खुनु राजखान्थि हान्जाजों लोब्बा गैया आरो जोंनि बेवहाय जोंनि आफादाव सोरबा बिजेपिजों थानो हागौ सोरबा बिपिएफआव थानो हागौ सोरबा इउपिपिएलआव थानो हागौ सोरबा तृणमूल कंग्रेसआव थानो हागौ सोरबा बिजेपिआव थानो हागौ बायदिसिना माने राजखान्थि हान्जाजों दङब्लाबो खिन्थु हारिनि थाखाय नैबे हारिनि अलगद टाइमाव जोङो दिनै ज' जादों ओंखायनो जोंनि आइडेन्टिटियानो जाहैबाय अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसन जों बेवहाय राजखान्थिनि खुनु लोब्बा गैया आरो खुनु राजखान्थि पार्टिया जोंखौ दानानैबो होआखै आरो जों खुनु राजखान्थिनि लिडारफोरनि सिपिआव जों हाबनायबो नङा खुलुमनाय थाबाय गिबियावनो जोंनि बिटिसिनि सिङाव जेसेबांनाखि जोंनि बर' रायजो राजाफोर दं बा बर' नङै गुबुन हारिफोरबो दङ बिथांमोननिसिम आंनि गोसो सिंनिफ्राय अननाय सिबिनायखौ बावग्रोनाय जाहैबाय दा जोङो दिनै भारत उदांस्रिनि 78 नाम्बार इन्डिपेन्डेन्स सेलेब्रेट खालामनायखौ जोंबो भारत संबिजितनि सिङाव थानानैनो जोंबो बेखौ दिनै फालिदों मानिदों जोंनि आफादानो जाहैबाय अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसन जोङो दिनै बे जोंनि आफादा भारत संबिजितनि सिङाव थानानै संबिधाननि सिङाव थानानैनो जोङो मोनसे गोदानै बर' रायजो आलादा हादोर जों सोरजिनो नाजादों आरो जों गभर्नमेन्टआव दाबि खालामबाय थादों दा बेखौ जोङो जेसेबां दिन जाफुङा मानो जों बेखौ गभर्नमेन्ट अफ इन्डियानाव जोङो बिबाय थागोन आरो जों जुजिलांबाय थागोन आरो जोंनि लामायानो खान्थियानो जाहैगोन अहिंस निसिजों ओंखायनो जोङो भारतनि संबिधानखौ मानिनानै दिनैहाय जों भारत उदांस्रिनि फिरफिलाखौ जोङो उरायहोदों नोंथांमोना गोबां सोद्रोमाखौ लानानै दिनै मोनसे सावरायमेल खुंदों मा बुंगोन बेखौ लानानै मा सावरायदों नोंथांमोना जों सावरायनाया बेनो मानो होनोबा जोंनि बैसोआ दा बाबेनलांबाय दा बाबेनलांदोंबाबो जोंनि जायनाखि थांखि जोंनि मथ' जोंनि उद्देश्य जोंनि खान्थि जों बेफोरखौ लानानै जों सावरायगोन आरो जोंनि रायजो राजाफ्रा माखासे बेले बेजे साननायबो थानो हागौ बेफोरखौनो जों लासै लासै सुस्रांलांनो थाखाय जों सावरायमेलखौ जों लानाय जादों बर'फ्रा आलादा रायजो सोमावसारनायनि मुङै मोनथाम सुक्ति खालामबाय दिनैसिमाव नोंथांमोनाबो बेबायदि सुक्ति खालामहैगोन नामा जोङो दिनै बुंनो थाङोब्ला जोङो अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसना जों खुनु माने सेटिसफाइड नङा बे मोनथाम सुक्तिनि सायाव जादोंमोन बिटिसि सुक्तिया एसेबाबो मोजां जादोंमोन बा एसे डेभेलपमेन्टबो फैदोंमोन खिन्थु नैबे बिटिआर सुक्तिया एखेबारे नंखाय जों बेखौ बिनि सायाव लानाय जेबो माने सेटिसफाइड नङा गामि सुसनबाय होनना बुङो चिफ मिनिस्टारा दाख्लैसो होनदोंमोन 19टा सोबाय होनदों दा खिन्थु जों नुफिनलायबाय 16टा जालायबाय दा बेफोरनि सायावनो दिनै गभर्नमेन्टआ जोंखौ उल्थां फाल्थां थगायबाय थायो जोंनि बड' मिडियामनि जेनाखि स्कुलफोर दं बेखौ दिनै लासै लासै माने फोजोबलांनो नागिरदों जोंनि बर' जेनाखि इउनिभार्सिटि लेभेलाव थांनांगौमोन बेफोरखौ दिनै थगायदों जेरावहाय बेकलग दं ट्राइबेल बेकलगनि ट्राइबेलफोरनि खथा बेकलग दं बेफोरखौबो दिनै सुफुंनानै होआ बुंनो थाङोबा आरो दिनैहाय जोंनि 6 सिडुल एरिया हिसाबै नन ट्राइबेलफोरखौ होखारनांगौमोन बेफोरबो होखारा हाइ कर्टनि सुप्रिम कर्टनि अर्डार थासेयावबो दिनै जोंनाव बुंनो थाङोब्ला गुबुन हारिफोरखौ सोगासिनो दं जायनि थाखाय दिनैहाय जोंनि जेनाखि एसेम्बलि कनस्टिटुन्सि बा एमपि कनस्टिटुन्सि बेफोरखौ दिनैहाय माने गुबुन हारिफोरखौ सोयै खानानै जोंखौ मोनसे माइन'रिटि माने बाङाय सानखावसो लांगासिनो दं बेफोरखौनो लानानै जों दिनै सावरायगोन आरो जोङो मानि थाखाय मा जुक्ति दं बा गैया बा आलादा रायजोखौ मोननो थाखाय बेफोरनि सायावनो जों सावरायनो आखायाव लादों नोंथांमोना आलादा रायजोनि थाखाय भारत सरकारजों खनबेसे सावरायगोन जोङो थाङाखै खिन्थु जोङो अलरेडि 2023आव जोङो खनसे जानुवारि दाननि 12 जानुवारियावहाय जोङो मोनसे डिसिनि थ्रुयै जों मेम'रेन्डाम हरखांबाय दा जों बावैसो जोङो सेप्तेम्बर लास्ट बा अक्ट'बर फार्स्ट उइकआव जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों जोङो सावरायहैनो आखायाव लादों दा बेवहाय जोङो रायजो राजानिफ्राय एफा एनैबाबो जों अनसुंथाइ बिनो लुबैदों दा रायजो राजाफोरखौ आं खावलायहरनो लुबैयो दिनैनि बे मेसेजनि गेजेरजों जाहाथे रायजो राजाफ्रा अननानै जोंनि बे अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसननो जाहाथे एफा एनै अनसुंथाइ हरो डिमान्ड गैया जों डिमान्ड खालामा खिन्थु अनलायलायनानै जाहाथे जोंनि बर' जाथिनि थाखाय बा बर' हारिनि थाखाय आलादा रायजोखौ नांथारगौ होननानै जाय बिथांमोना सानो जाहाथे बिथांमोना अननानै जोंनो अनसुंथाइ एफा एनै हरो जों बेखौनो दिनैनि बे मेसेजनि गेजेरजों आं खावलायहरनो लुबैदों